दतमा ब्लक कमिटि UPPL आरो दतमा ब्लक लाइमोन गांखं UPPL जुथायै दिनै पार्टी UPPL पार्टीनि हाइलाइटनि थाखाय दिनै वाल पस्टारिं हाबाफारि लानाय जादों। दिनै बे सेरफांगुरि प्राइमारिनिफ्राय जोङो स्टार्ट खालामबाय। दा गिबि आङो जाय बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लादों बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों आफादगिरि जानानै ब्लकनि। दा जोंहा बिसायख'थियाबो बारा गोबाव गैला। दा जोङो जोंनि UPPLनि गोहोमखौ जोंनि रायजो राजानि खाथियाव खोख्लैनो थाखाय जोङो बे वाल पस्टारिं हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनना बुङोबा जोंहा बिसायख'थिया बारा गोबाव गैला। 3 दाननि उनावनो जोंनि BTCनि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। दिनैसिम UPPL दोलोआ जे सरकार दागोन बे 100% खाथां जाबाय। जोङो खमबाबो 30-35टा जोङो बे बिसायख'थियाव देरहासार जानानै XTया UPPL हानजा गोजायैनो जोङो बे बाराव सरकारखौ दानो हागोन। बे खाथां जाबाय। बेवहाय BPFआ मोननैनिफ्राय बारा देरहागोनखौ जों नुवाखै। आरो बिथांमोननि दा जे UPPL दोलोखौ लानानै जे गाज्रि बांसावबाय थादों बे एकदम मिनिंलेस। बिथांमोनहा सिरि थानाया दरखार दंसै। आं बेखौ बिथांमोनखौ गुरैयै खावलायदों।